जोङो थांनाय 27 जानुवारियाव एकर्डआव माबोरै बाहागो लादोंमोन बेखौ सुंद'यै जोंनि आफादगिरि बिथाङा बुंनानै गालांबाय। नाथाय बेखौ मावफुंनायासो जोंनि थाखाय बयनिख्रुइ देरसिन बाथ्रा जानानै फैदों। जोङो मानो मावफुंगोन, सोरनि थाखाय मावफुंगोन, माबोरै मावफुंगोन, बे जोंनि थाखाय गेदेर सोंथिनि गेजेराव हाबनानै दङ। जिखियानो जायाथों, बे एकर्डनि दाराय थांनाय 34 बोसोर बर' नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डनि जा सोमावसारनाय, बे सोमावसारनायाव दुखु नांनाय, सैसो नांनाय, मुंख्लं जानाय जोंनि बिमा माहारिया आथोनारि नासयजानाय गोबांनि गेजेरजों जा खोमानानै लानांदोंमोन, बे खोमानानै लानांनायनि फिथाइखौ जों माबोरै मोननो हागोन एबा हाखो, एकर्डआवहाय जोंहा मा दफा दङ जोंनि बे गोग्लैसोनाय हालामावहाय, आं बेखौ एसे गुसुङै बुंनो नागिरदों। आं मोनथामसोल' बाथ्रा बुंगोन, गोबाव बुंनानै समखौ मोननो नागिराखै। फार्स्टआवनो जोङो नुबोदों 1967 मायथाइयाव जेब्ला PTCआ जोनोम जादोंमोन, बे 1967 मायथाइनि PTC जोनोम जानाय समनिफ्रायनो जोंनि बे हालामा बुख्रेबजानाय। PTC जोनोमनि उनाव 1977 मायथाइयाव जेब्ला UTNL एबा जोनोम जानानै जोंनि गेजेराव राजखान्थियारि दाङाबाजि जादों, बे दाङाबाजि जानायावबो जोंनि बे हादाबसाया हालामा बुख्रेबजानाय। एबसु मुभमेन्टआवबो बुख्रेबजानाय, BLT मुभमेन्टआवबो बुख्रेबजानाय। नै दिनै 27 जानुवारि खालार खालिसिमबो NDFBनि सोमावसारनायाव गोबाङानो नासयजानाय, सोरख'जानाय आरो गादबजानाय। नाथाय जोङो थांनाय 27 जानुवारिनि सिगां जोंहा जा एकर्डफोर जादोंमोन, गोरोबथा जादोंमोन, बेनि गेजेराव जों मा मोननो हाखो, बे कुइसना जोंनि सायावहाय फैबाय थादोंमोन। आरो स्पेसियेलि आं आफादनि सासे गाहाय नेहाथारि हिसाबै आंनिसिम गोबां कुइसन फैदों। 93नि एकर्डआवबो जोङो जेबो मोनाखिसै, 2003नि एकर्डआवबो जोङो जेबो मोनाखिसै, 2020नि एकर्डआव जोङो मा मोननो हाखोलै सार होननानै आंनिसिम गोबाङा सोंहरदों। जोङो जेबो लाबोनो हायाखै, बेनि थाखाय जों निमाहा बियो। जोङो मोनसेल' थांखिजों बहाय फैदों, बे थांखियानो जादों गोजोन गायसनग्रोनाय। थामहिनबा जोंहा गोबां थांखि दङमोन। उदांस्रिनि थांखि, उदांस्रिनि अनगाबो जोंबो सानोमोन मंगल ग्रहआव आलादा हा बायनानै बर'खौ अरायथानि थाखाय दमदमै गायसनना दोननायनि मोनसे सानबोलावरि। बेफोर गासिबो नागारनानै जोङो स्टेटखौबो नागारनानै, इउनियन टेरिटरिखौबो नागारनानै बड'लेण्ड टेरिटरियेल रिजनाव सिगनेटारि जालांनायनि गुबै थांखियानो जादों जोङो स्टेट बिनोबो जोंहा BTC हालामावहाय एबा BTAD हालामावहाय थोजासे सुबुं अनजिमानि मुंफारिफोर गैयामोन। मोनसे स्टेट जानो थाखाय 50% बांसिन मोनसे हारिनि स्टेन्डार्डखौ नांगौ जायो। जोंनि PDMBनि आफादगिरि बिथाङा मोजाङै मिथिगोन। मोनसे उदांस्रि जानो 70% बांसिन सुबुं अनजिमानि गोनांथि जायो। नाथाय उदांस्रिनि बाथ्राया जोङो स्टेट मोननो हानायनिबो अबस्थायाव गैयामोन। नंखायनो जोङो इयुनाव जोंनि गब्लं दिङाखौ माथेनानै, बायनाय लोरगिखौ जयन होफिननानै मोनसे गोदान मिजिंजों लैथोआव आवगायलांनानै बै रुगुंसिम मोनहैनो मा खालामनांगौ, बे मिजिंजोंसो जों फैनानै बे एकर्डआवहाय सिगनेटारिस जाफैदों। गोबाङा गोबां बाथ्रा बुंनो हागौ, नाथाय जोंनि थांखिया बिसोमोन। जिखियानो जाया, फिसायानो जा गिदिरानो जा, जोङो दिनै माथो लाबोनो हामारखो बे हालामनि थाखाय। मोनसेल' बाथ्रा बुंगोन, नोंथांमोननि जोंनि बे हालामा दिनैसिम रेभिनिउ भिलेजाव गैयामोन। नाथाय बे एकर्डनि दाराय जोङो जोंनि बे बर' गामिफोरखौ, गंफ्रोमबो बर' गामिफोरखौ
फरेस्ट भिलेज हिसाबै जोङो रिकगनाइज मोननो हासिगोन। बेवहाय जोंखौ फरेस्टनिफ्राय इभेक्सन खालामनानै होखारनो हानायनि मोन्थाय रावहाबो थानाय नंलिया। नैथि जों गोरलैयैनो मोननो हानाया जोंनि मोनफ्रोमबो फरेस्ट भिलेजफोरावहाय रेभिनिउ भिलेज जोंहा लेन्ड गैयिनि थाखाय रेभिनिउ लेन्ड गैयिनि थाखाय जोंनि गामिफोरनि फरायसालिफोरा प्रभिन्सियेलाइज जानो हायाखैमोन। गाहाय गुदि फरायसालिनिफ्राय लानानै जौसिन फरायसालिसिम बेफोर गासिबो कलेज लेभेलसिम प्रभिन्सियेलाइज जाजोबसिगोन। गुबैयै जोङो बे मोननैखौ मोननो हादों। नाथाय बेफोरनि अनगाबो जोंहा गोबां माखासे आरोंदायारि आरो माखासे सोलोंथायारि, रांखान्थियारि, राजखान्थियारि, खुंथायारि मोन्थायफोर दङ। बे मोन्थायफोरखौ जोङो गासैबो उनावहाय सम थैयोबा सावरायलांबाय थागोन, मानोना जोंहा समनि आंखाल। बे खुंथायारि मोनसे बाथ्राखौ जोङो बुंनि, गोबाङा बुंदों बिटिआरआ बिटिसि बायदि बिटिएडि बायदि। आं पलिटिकेल मेटाराव हाबनो गोसो गैयामोन, खिन्थु नोंथांमोननो बेखौ स्पष्ट होनो नागिरदों, बिटिआरआ बिटिसि बायदि नङा। मानोना बिटिसियावहाय सासे एसटिसिखौबो ट्रेन्सफार खालामनो हायामोन। दिनै बिटिआरनि गेजेरजों सासे डिसिखौबो जोङो नाखि लगायनानै ट्रेन्सफार खालामनो हायो। बिटिसियावहाय सासे साधारन टफि गोजा गाननाय पुलिसखौबो जों ट्रेन्सफार खालामनो हायामोन, किन्तु बिटिआरनि गेजेरजों सासे एसपिखौबो जोङो ट्रेन्सफार खालामनो हायो गोसो बायदि। बे जादों एडमिनिस्ट्रेसननि मोनसे सिस्टेम। आरो गोबां दङ, बेखौ जों बुंनो नागिराखै। सरासनस्रायै गामियारि रायजो राजाफ्रा मा लुबैयो बेखौसो जोङो दा नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों। जिखियानो जाया, मोनसे गेदेरथार बाथ्रायानो जादों जोंनि गेजेराव गोबां मुंख्लं जालांबाय। मोनथिस्लाबाजासे जोंनि सोमावसारनायनि थाखायनो गोबां आइजोफोरा आथोनारि नासयजाबाय। मोनथिस्लाबाजासे गोबां जोंनि रायजो राजा बिमा बिफाफोरा गाव गावनि देहाखौ गुनिया खालामनानै लानांबाय, सैसोनांबाय। बे मुंख्लंनि थै, सैसोनांनाय, बिमानि मोदै आरो जोंनि गासै जा खोमानांनाय, बे खोमानांनायनि फिथाइखौ नोंथांमोना बिटिआरनि गेजेरजों मोननानै राननानै जानो लुबैदोंब्ला, दाखालि बावैसो जोंनि गेजेराव बुंनाय एनडिबिफ्रानो खौसे गैया, जोंलाय माब्रै रायजो राजाफ्रालाय सोरखौ मा खालामनानै मा खालामगोन। आं दिनैनि बे जौस्रांनि गेजेरजों, बे प्लेटफर्मनि गेजेरजों बेखौसो बुंनो नागिरदों। एनडिबि लिडारफ्रा खौसे जानो जाया हागौ, खौसे जानो हाया जानो हागौ। जोंनि पलिटिकेल लिडारफोरा पलिटिकेल दालाल खालामनानै जोंखौ बर' बिमाफोरखौ बन्दकआव दोननो हागौ। बेफोरखौ नोंथांमोना गिनो नाङा। नोंथांमोना गोसोआव बेखौल' थिला, रायजो राजाफ्रा खौसेब्ला सोर दालाल राजखान्थिगिरि बेलाय? रायजो राजाफ्रा खौसेब्ला सोर गाव सेल्फ इन्टारेस्टआव इनभल्भ जाबाय एनडिबि लिडार बेलाय? रावबो हाया नोंथांमोनखौ फाननो। खावलायदों, जाय सुबुङा दिनै हारिनि थाखाय गावखौ सेक्रिफाइस खालामनानै गाव गावनि जिउ धन सम्पति गासैबो मोन्थायखौ खोमानांनानै बे बिटिआरखौ लाबोनानै नोंथांमोननो होफैदों, ओरैबायदि सुबुंखौ सायख' नोंथांमोना। नोंथांमोननि गेजेरावनो साब्रै साबा एनडिबि लिडारफ्रा इलेक्सन गेलेफैनो हागौ, नाथाय बिथांमोनखौ सायख'। बिथाङा थारैनो जोंनि हालामनि, जोंनि बर' हारिनि खामानि मावनो हामारगोन ना हामारा? गासैबो थाइजौआनो गोदै बेखौ दासान, आरो गोदै थाइजौनि गेजेरावबो एम्फौ थायो बेखौबो बुजिनानै ला। नंखायनो जों थोंजोङै पलिटिक्स गेलेनो नागिराखै, खिन्थु जोंबो पलिटिक्स गेलेसिगोन। फैगौ 25 बे बैथि दाननि 25 फेब्रुवारिनिफ्राय जोंबो ओरैबायदि पलिटिक्स गेलेगोन, ओरैबायदि बुंगोन, आरो बे बुंनायाव गाब गोनांबो जानो हागौ। नंखायनो बेखौबो बुजिनानै ला, फेरेंगानि बुंनाया गाब दं नामा ना गाब गैया, गुफुर ना गोसोम, बेखौबो सिनायनानै लानायनि सम फैदों। जों थोंजोङै बुंगोन, समा फैगासिनो दङ। खावलायनाया बेनो, खौसेथिनि अनगा जेबो राहा गैया। आरो दिनै बे खौसेथिखौ जोंनि बर' बिमाफोरासो लाबोनांसिगोन। मोनसे समावहाय आं मोनसे बाथ्राखौ गोसोखांनि, बुंनाङामोन, बुंनो बाध्य जादों। 1967 जेब्ला पिटिसिआ गायसनजादोंमोन, लास्ट
27 जानुवारि 2020 सिम 2020 सिम गासैबो बर'नि पलिटिक्सखौनो हौवाफोरासो सामलायबोदों। खेबसे जोङो आइजो माहारिया आखाइजों आखाइ हमनानै दावगालांनायनिसाय नैबे लास्ट 2020 नि 27 जानुवारिनिफ्राय जोङो आइजो माहारिया ओरैबायदि बुंनायसाय, ओइ हौवा, ओइ फिसा, नोङो नैबेवहायसो होनांगौ, बिसो मोजां मानसि होननानै नैबे मानसिखौसो नोङो सेलेक्ट खालामनांगौ, बियो जौ फाग्ला, बियो हारिनि मावग्रा नङा, बियो बर'नि थै सोबग्रा, बियो ओरैबायदि मानसि होननानै बुंनो नोंथांमोना खेबसे साहस जानायसाय। होमब्लासो जोङो नंगौ मानसिखौ सायख'नो हागोन। बोसोर बैसे खेबबैसे बेसेबांसिम जोङो हौवाफोरनि सिङाव थाबाय थानो? हिनजावफ्रा मोन्थाय गैया नामा? जाय बिमानि गोरबोआव दिनै रोजा रोजा मानसिया गावनि जिउखौ बावदों जोनोम जानानै, जाय बिमाया जोंनि गेजेरावहाय बेसेबा समायना रमायना मिजिंखौ गारनानै गावनि फिसाखौ हारिनि थाखाय बावसोमनो हरदों, बै फिसानि मुंख्लंनि थैखौ नोंथांमोना बेसेनखौ बुजिनानै खेबसे मावनो आवगायबोनो हायानो? आं बेवहाय बे फिल्डआवहाय नोंथांमोननो 10 बोसोरनि सिगां मोनसे इयुथ केम्पआवहाय फैदोंमोन। बेवहाय आं सासे बुंथिगिरि हिसाबै फैदोंमोन। आं मोनसे बाथ्रा बुंदोंमोन, जों साफ्रोमबो बिमा बिफायानो गावनि फिसाफोरखौ राजखुंग्रि बायदि जाजानो लुबैयो। आंहा जा फिसा दङ, आंनि फिसाखौ राजखुंगुर बायदि सासे हौवाजों हाबा हरनो आंबो लुबैयो। आंनि बिहामजोखौ आंबो राजखुंग्रि बायदि सासे बिहामजो महरै लाबोनो लुबैयो। नायलाय बेसेबां मिजिं दङ। बेफोरखौ आं गावनि खुगाजों बुङाखै, बाइबेलजों रेफारेन्स लाबोनासो बुंबोदोंमोन। दिनै नोंथांमोननि बे राजखुंगुर बायदि फिसा, राजखुंग्रि बायदि फिसाखौ बावबाय, बर' हारिनि थाखाय बोलि होबाय। बे बोलि होनाय थैनि बेसेनखौ जों मानो ओरैनो गारनो? बै राजखान्थिगिरि दालालफोरनो जोङो मानो गावनि जिउनि बेसेनखौ ओरैनो होगारना होनो? खावलायदों। दिनै जोंनि नैबेनि लिडारफ्रा खौसे गैयैनि थाखाय सोरबाया जोसा सोरबाया माइब्रा जानानै गाव गावनि सार्थखौ पुरन खालामनो थांनो नागिरनायनि थाखाय जोङो जोंनि जा मावनांगौ मोन्थाय, बे मोन्थायनिफ्राय मानो गालिनानै थांनो? आं दासिम खेंस्लायैनो बुंगासिनो दङ। नांगौ समाव जों अपेनलि बे बाथ्राखौ बुंदों। बे जौसांनि गेजेरजोंनो जों डिक्लेयार होदों 25 फेब्रुवारिनिफ्राय जोङो राजखान्थियाव हाबसिगोन आरो बे समाव जोङो मा बुंनांगौ गासिखौबो बुंगोन। सैथो बाथ्राखौ जों नोंथांमोननो एरखांजोबनानै होगोन। नंखायनो रायजो राजाफोर फंसेल' बुंबावनो नागिरदों, नोंथांमोनानो खौसे जानानै सोर सैथो सोर असैथो बेखौ सायख'। आं एनडिपिनि सासे गाहाय नेहाथारि बिआर फेरेंगा होननानै आंखौ नोंथांमोना सायख'नो नाङा। आंनि आखला मोजां नंगोना नङा, आङो बर' हारिखौ दैदेननो हागोन ना हाया, बेखौसो नोंथांमोना सायख'। नंखायखौ सायख'नानै हारिखौ अलखदाव खोख्लैनो नाङा। आरो नंखाय राजखान्थिनि बरायनायावहाय जों मालाबाबो गाव गावनि गेजेरावहाय मोनसे गिर्जायावनो मोननै मन्दलि जानो नागिरलायनाय, मोनसे मन्दिर सिङावनो मोननै खना जानानै आर'ज खालामनाय, मोनसे बाथौसालियावनो मोननै बोलि बाथौ खालामनो नागिरनाय, बेफोरबायदि अबस्था राजखान्थिनि थाखाय जोंनि सिगाङाव दा सोरजिनायनि सम नङा। जोंनि अनसुलि बिमा, अनसुला बिफा आरो अनजालु फंबाय बिनानावमोन, नोंथांमोना सांग्रां जानायनि सम फैदों। जों रावजोंबो गेलेजानो नाङा। जोंसो राजखान्थिगिरिफोरखौ गेलेहोनायनि मोनसे सम फैदों। राजखान्थिगिरिफोरनि गोदै रावाव मालाबाबो दा बुरखायजा। सैथोखौ मावनोब्ला, सैथोखौ जाफुंहोनोब्ला बे 34 बोसोर नङा, 70 बोसोरनि बांसिन नासयजानाय बे एरियाखौ डेभेलप खालामनोबा सोरखौ नोंथांमोना सेलेक्ट खालामनांगोन बेखौ सायख'नायनि सम फैदों। आरो बे सायख'नायनि दायित्वखौ जों नोंथांमोननो हरनाय जाबाय। गोजोन्थों।